तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ उत्तर बेदना जौसिन फरायसालियाव फालिदों। 71थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन जायगायाव फालिबोनाय बायदिनो दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा सानसेनि हाबाफारि लानानै उत्तर बेदना जौसिन फरायसालिया गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो फुंबिलिनि 9:30 रिंगायाव मुंख्लंफोरनो मान होनानै बिबार बावनाय जायो। बे हाबाफारिनि लोब्बायै 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै थाखो 12नि फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जायगायावनो खन्थाइ लिरनाय हाबाफारि लानाय जायो आरो थाखो 4 निफ्राय थाखो 7 सिमनि फरायसाफोरनि गेजेराव जायगायावनो सावगारि बोनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो उत्तर बेदना गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय बारग' फोरोंगिरि बिथांमोनखौ मान बावनाय जायो। बे मान बावनाय हाबाफारि जोबनानै थांनायनि उनाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि खनिन्द्र नार्जारिनि आफाद दैदेननायाव गेवलां मेल लानाय जायो। गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो उत्तर बेदना हालामनि समाज सिबियारि खगेन देखा बिथाङा। बे हाबाफारियाव थि बुंथिगिरि महरै बाहागो लायो बड' एडभाइजारि बर' साहित्य एकाडेमिनि सोद्रोमा बर' आखान्थाव ब्रह्म बिथाङा। दा जोङो गिबियावनो बेबायदि नोंथांमोना जे हांबादिक हिसाबै लाफैबाय बिनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर हरबाय सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनिफ्राय। दा जों दिनै साहा सालबारियाव जोङो 10 नभेम्बरखौ सानसेनि गाजा गोमजा गोबां हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो आखायाव लादों। दा गिबि हाबाफारियावनो जोङो फ्लेग थिखांनाय हाबाफारि दंमोन, बियो जोबलांबाय। दा बिनि उननिफ्राय जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारि दङ। बे हाबाफारियाव जोङो जायगायावनो खन्थाइ लिरनाय, खन्थाइ फरायनाय, बेनिफ्राय जोंहा बेलुन सिफ्रुनाय आरो आरसि आरो जोंनि सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनिजों मोनसे दिरुं बोलायनाय हाबाफारि दङ। आरो बिनि थांखिफोरानो जाहैबाय जोंनि हालामनि सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गासैबो फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोरनि बेफोरनि गासैबो सुबुंफोरखौ लानानै जों मोनसे जोंनि गेजेराव माने थुनलाइयारि मोनसे एवारनेस लाबोनो नागिरदों। आरो जों बे गामियाव हरनायनि थांखियानो जाहैबाय जों जे सालबारिगुरि बर' थुनलाइ आफाद बा जोंनि थुनलाइजों बे गामिया जाहाथे मोजाङै सोमोन्दो लाखिलायनो हायो, बे सोमोन्दोखौ जोङो बारायहोनो हायो। बर' थुनलाइ आफादनि जौगानाय आरो दावखोनाय बेबायदि हाबाफारियाव जुदि जों लाबोनो हायो, बेबायदि मोनसे नोजोर थांखिजोंनो जों बे गामियाव जों हरनाय जादोंमोन। आरो जोङो उननि हाबाफारिखौबो जोङो बेबायदिनो जोङो मावलांबाय थासिगोन। मा हाबाफारि थाङो फुंनिफ्राय दासिम जोंहा मोनथाम हाबाफारि थांबाय। गिबियावनो जोङो सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो जोंनि सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय जिमान बिबानगिरिफोर दंमोन बिथांफोरखौबो जोङो गोसोखांनानै मोनसे बिबार बावनाय हाबाफारि, बे हाबाफारिया बांलांबाय। आरो बिनि दसे उनावनो जोंहा बे थुनलाइयारि बादायलायनाय जासिगोन। सोरबाफोर आलासि महरै बाहागो लाफैयो? दा जोंहा जोंनि बेवहाय जोंहा आलासि महरै लागोन। जोंहा जोंनि सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जोंहा सचिन स्वर्गियारि आरो जोंनिनो बेवहाय सालबारि कलेज मानि गोरायुं जोंहा डक्टर जगत चन्द्र बसुमतारी आरो जोंनिनो लेङाइ आफादगिरि सालबारि कलेजनि लेङाइ गोरायुं मानगोनां डक्टर दुलेन बसुमतारी साराबो लाफैगोन। आरो जोंनि हालामनि आगोलनिफ्राय बारग'लांनाय बिबानगिरिफोर बिथांमोना दिनै बाहागो लाफैगोन। आरो जोंनि हालामनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो माखासे रिंगु दामसाफोराबो बेवहाय बाहागो लाफैगोन। दा बेबायदि हाबाफारिखौ लानानै जोङो दिनैनि सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जों खुंफुंनो आखायाव लादों। मेथाइगिरि हिसाबै जोङो बेबायदि जोंनि गेजेरावनो गोबां दङ। दा बेफोर मेथाइगिरिफ्रा जोंहा खुंगोन। आरो जोंनि आरसिनि साहा सालबारिनि आरसिनि गोबां रिंगु दामसाफोर दङ, बिथांमोना मोसानाय हाबाफारिबो लादों। आरो जोंहा हाथरखि फरायसालिनिफ्राय बिदि मोसानाय, सल' खननाय आरो गुबुन स्कुलफोरनिफ्रायबो मोसागिरि बा सल' खनगिरि बेफोर बिथांमोना फैदों, बेयाव बाहागो लागोन। आरो जोंनि सालबारि एबसुनि बिथां आफादगिरि नेहाथारि आरो गोबां बिबानगिरिफ्रा
बिथांमोनाबो बे हाबाफारिखौ लोब्बा बिबानगिरि हिसाबै बा लोब्बा साहित्यनि लोब्बा हिसाबै बिथांमोनाबो बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैदों। जोङो दिनै बे सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय मेसेज हरनो गोनाङा बेनो जे जोंनि हालामाव थानाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर बेफोर जेनेबा थुनलाइ बादायलायनायाव बेसेबां जोंहा बेसेबां रोंगौथि जादों बे रोंगौथि जानायफोरखौ जोङो मोनसे मेसेज हिसाबै जोङो हरनो नागिरदों जे जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादाबो थुनलाइयाव जोंदि खम नङा बे बुस्थुखौ जोङो मोनसे बुहुमाव जोङो मोनसे हारियाव जोङो मोनसे मेसेज होनो नागिरदों। आरो जोंनि गेजेराव जोंहा सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि माखासे जोंनि एरियानि मेलेमजिबिफोर आरो दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ जोङो लानानै मोनसे जोङो मेल खुंनो नागिरदों। बेवहाय जोङो माखासे जोङो बिथांखि जों आजावगोन आरो बे बिथांखि आजावनाया जोंनि इयुन फैगोन जेनेरेसननि थाखाय खामानि जागोन बेखौ जोङो मोनसे मिजिंथिदों आरो।